बरियाबा नांखायो जै दुगैयाबाथाय ओरैबायदि लेथ्रा मोनोना गावखौनो नाङा आरो। अब्ला गाइस नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामलाय चेनेलखौ आरो बेल आइकनावबो अल सेलेक्ट खालामनानै लादो। भिडिअखौ नुबाय थागोन नोंथांमोना सानफ्रामबो हगारबाय थासिगोन आंबो। इउटुब मा दं 2 इयार्ससो जानायसै खोमा एफ्राव सेप्तेम्बर मोनला 2 इयार्स जानायसै आंनि इउटुबा। मानो होनब्ला बिदि मालायनि भिडिअ हगारला बांद्राय ग्र' जाया चेनेला। आंनो गावनि खालामनो सानबाय आरो। अब्ला नोंथांमोना नुबाय थासिगोन। अब्ला गाइस नोंथांमोना नायलांबाय थादै। फैलायबाय नै दखानाव थांसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लामाया बरिया बांखा, बे जों गामिनि लामा बिदि नोंथांमोना नायलांबाय थादै। बिदि लामा मोननानै मा नांबावगौबा, साइकेला एसेल' गाखोनांगौ माने खाथियावनो। माइ गायलादोंलै गाइस एसेबो हादोंना हायाखै। ट्राइपडनिया फैबाय, नोंथांमोना नुसिगोन र'। ट्राइपड दै दा देखायदोंमोन भिडिअ'आव, जायखिजाया आं ट्राइपडनावबो आनबक्सिं खालामदों। आं माने लामायावसो नांदों।